जा लांथियालाय गस्ला गानबावाखै एसे लोगोफोर उन्दुलायबाय आंहा जा लांथियालाय गस्ला गानबावाखै रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का जा गरमखा बेनिखायनो गस्ला गानाखै आं जोंनि आसामाव बिदि नङा थान्दा जागासिनो अखा हागासिनो इयावबा जाबायदि सान्दुंखाना जि गरमखा दानो आरोथ' गरम बोथोरानो सफैबावाखैसो हारसिंसो दं एक्टराबो मोनफैबावाखै आंना बोराया डिउटिनिफ्राय 9टा जासिगोन 9टाबासो मोनफैगोन हारसिंसो दं आं मालाय लोगोफ्रा उन्दुजोब्बाय खोमा जोंना आरो 8टाफ्रावनो उन्दुयो दा नै 9टा जासिगोनसो टाइमा गरमथार बिराद फेनबो गैया गाज्रि जाना दं फेनाबो बानायनोसो नांगौ फेन बानायबाबो बेसेसो लागोनथाय दाख्लै नायफैदोंमोन गोदानसो बायनांगोन होनबाय माथो जा गरमखाना हरावलाय गोजाङो आरो सोरांथि 12टानि उननिफ्राय दा ओमफ्राय गरम मोनबाय थायो आरोना लोगोफोर गुड नाइट नै लोगोफोर बाजैया मा होनदों लोगोफोर बेलेगाव थायो लोगोफोर मा जार गरम जोबोद मोनदोंनो ओमफ्राय ओंखायनो मा होनदो गस्लाबो गानाखैनो माथ्र दख'ना गानदो लोगोफोर स' लोगोफोर जोबोद गरम मोनदोंनो बाजैया लोगोफोर नोंथांमोना बे बाजैनि गरम मोननायनि भिडिअखौ नायनानै लोगोफोर नोंथांमोना मा बुंनो लुगैयो बाजैखौ लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान बाथा लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर